हेलौ सुनाफोर आङो दिनै आंनि गोसो गोरबोजों आरोबाव फिन खेबसे आंनि इउटुब चेनेल दिनै आर'नाइ प्रडाक्शनाव आं खुलुमनाय थाबाय नोंथांमोनखौबो आसा खालामो नोंथांमोनहाबो मोजाङै दङ आरो आंबो इसोरनि उनाव मोजाङैनो दङ नोंथांमोनहा दिनै आंनि माखासे ब्लग बानायनाय माखासे शर्टआव बानायनाय बा माखासे दिनै आङो कमेडिबाबो नाजागोन आरो सिगाङाव जेरैबायदि आंखौ माने सापर्ट होदों बेबायदिनो नोंथांमोननि सायावहाय सिगांनि जेरैबायदि सापर्ट होदों आरो आंखौबो बेबायदिनो सापर्ट खालामगोन होननानै आं नोंथांमोननिसिमहाय आसा खालामो नोंथांमोनहा थारैनो आंखौ बेबायदि सापर्ट खालामबाय थायोब्ला आङो आरोबाव गोदान लाबोबावनो हाथों सिगांनिफ्राय आरोबाव साबसिन हामसिनाव आरोबाव आं लाबोबावनो हाथों नोंथांमोननि अननायाव हागौमानि नोंथांमोननि चेनेलखौबो शेयार खालामना होगोन लाइक खालामगोन साबस्क्राइब खालामना होगोन बेनिखायनो प्लिज अननानै आंनि दिनै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो अननानै लाइक खालामदो